थांजाख्लायनाय मलब्रुम नोंबो थांजाख्लायनाय पावार थैयो दङ सारनि थैयो दं सुब्रा जिसु ख्रिस्टनि थैयो ब दङ आमोन बागै जिसु ख्रिस्टनखा ब असंसार बाय सुखानि कायसा याखलि कायसा सकाम होनजागो याखलि संसार जों आगि बाहायके दंमाने सुमसगो गलाय दंमाने जों आगि तामनो गलाय दंमाने तामनो जों खुलुमनाय दंमाने दाजाक मतायनो खुलुमनाय दंमाने हेदबा जों आरिंलाय दंमाने खामायलाय दंमाने नासलायना दंमाने अ जिसु ख्रिस्ट जों बिनि कालबारि क्रसनि थैबायसो जोंबो थांजागो आरो ताबो दंखा हामजागनो दङ ताबो अरो जों बोसखांनि सिलपरि थांखाय ताइबो साइबानो बरक काहाम रंनि बागैसो थैबानो होनबा बरक सुत्रां रंनि बागै थैनानै आबो बेलाय खेत्रखौ बिसाव अ जागा जों पुजानि सिलपरि थांखाय आबोनि बागै जिसु ख्रिस्ट आंखा बस सेक्रिफाइस ब हामजाग माने आबो ब लस रై जिनि बागै कालबारि क्रस थैबाने आबो बिनि हामजाग मं जों हामजाग लायमाखा बाहायके हामजाग लाय संसाराव नों आनो सारखाय आंनो हामजागो हेदबा आबो बिनिमयता जिनि बिसिङाव सिख्ला सिग्रा हामजाग लायमाखाय तामा जों गोबां मानोबो ताबो मबाइल रगनगो सिनेमा रगनगो ना आबो हंगाय बर रंनि हामजाग लायमाने किन्तु नों बाय आं सिनेमा जेता बिनिमय खालाय दंबा सिबिसे जों हामजाग मानो ताइ हामजाग माया किन्तु सब्राय जिसु ख्रिस्टके ब बिबाबनो जों बनो सिबिसिनिया नो बनोया नों जों बाय दांफायनिबो होनिया जों समसग गोनाङै दांफ्रो ब बेलायके खायरब जाखा ब सरगरायजा दंगतै बर गानो सिनिया आं ताग माने आं बाय सानामजाग बररावसे आनो सिनायनानै लामा फेरि थांबायका बफोर जिन फेर दांखाय लुसिफार जों साइमानो आदम बाय फाबानो सनाम रवै बरक जेफ्रु सीमा फांबथाय जाओ आफ्रुनो समसग आफ्रुनो माथि गेंनि साव किन्तु कायतो बस सनामाने आबो जों थैनानै बागै सनामाया ग्लोरी जों सासा बडी से जों फैलाफ्रु जेफ्रु सीमा फांबथाय जाओ आफ्रु जों माथुयो ताबो आ थैयै बासानानै गोथां ओंफेरनाय सिनि मां जिनि फला थांनानै खाय आबो बाहायके जों सम्भव थाखाय एकमात्र सुब्राय जिसु ख्रिस्ट तिनि हायजरावो ब कालबारि क्रस थैमाने आबो बायसे जों बबाय जिनि फलामत दाइसा गोथाव दाइसा जों रिलेशनशिप नङै मलब्रुम जे आना पयतो खलायनाय बरक ताइ थैफ्लाया हिसाव जोहन कथना काहाम 11नि 25 साव गोथां तंसानि आना पयतो खलायनाय बरक थैफानो थांनाय हिसाव जों थैफानो थांनाय तारमाने जिनि फला दाइसा जों कायतरबाय बाक्सा जों सगैनाय